Ala nang suang kau di sana mana? Scott. Karena mau busuk, kita. Talang keren mana Bidinw? Hap mada sarkis tinggi badim sini berbra gelau kulai. Hei nung hai bara bu hadeng lali nung nuidu. Hei, wah tetap na. Angku siap boleh main nung lau na sana nak ada. Abang zabang dah dah cibai. Engkau pasal pasal cibai di sini na. Hei biasa. Bila, mati bius tu. Haram zaten ama daha bu şarap yapmak istediğini la, itu hangiren bir kome istediğini. Ne işte. Oy, kung kanina gina sana zulelang bay, daha bu şikana somjak ini la. Mathो गोदाव सोराव रोनालाबाय थादोंब्रा मालाय एफा गोदै गोदै सिमां नुनायफ्रावलाय गोदै गोदै सिमांसो दंबावबाय गोख्रै सिखारना बै बानलुनि हाग्राय दाङै नङाबा जारलासो दं नोङो दिनै नेक्स्ट बे असयबो बोराय साला जेरावबो डिस्टार्ब माब्लाबा खदाल रुवाफोरसो देनानै फबना दोनसिगोन आं ओरै आखिखाय एनिमि नुनाय एनिमि आखिखाय ओइ आखिखाय गावदोलै एनि गावलै गाव फोजोबथार ओइ उल्था जोनोम मोननाय अखा नायब्लानो खालि गेम ना सामफ्रामबो नै ओरै दं नै ओरै गैया मा बा खन्था गेम गैया मा मोनो मा दोद असयबो बोराय साला जेरावबो अशान्ति जानो होन लोंनायावनो होन बेनिखायनो आइजें गारनानै गुबुनजों लाहैजादोंलै नोङो बिफाजोंसो उल्था नांलायबावो गोख्रै थियारि जादों नोम्फानि हाबा जादों बे बोराय बैसोआव हिनजाव लानो नागिरबावबाय नों आफा होद मोसौ बबे साइडजों नोम्फाखौ बोराय नुदों नोंलाय हाब आयं मानि द्रामा गागासिनो दं नोंसोरलाय फिफा फिसालालाय ना एक्टिंनि ना थियेटारनि बिदि नङा आयं जों फिफा फिसालासो एसे सानजों सावरायगासिनोमोन आरो नोमायं गोदान लायनो थारमाने जोङो आफा ओइ
apa ketem नांगौ आंनो ketem नोङाबा हिनजाव नांगौ मा केटिं बेलाय बरबक आं सिनाया नोङाबा आं दिनैफ्राय बे न'आव थालालै हिनजाव नांगौ नोंनो गावनि खिथुखौनो गाव सुना लानो रोङाखै आरो हिनजाव नांगौ तत नोंनि बेफोरबायदि बोरिं डायलगखौ बाद होलै लामा सामा सामफ्रामबो एदाव जाबाय थानांगौ नामा आंहा मालाय आंनि लोगोफ्रा गासिबो केटेम बाइक दाजोबाय बे साइकेल बोरायखौनो आं सामफ्रामबो सलायबाय थानांगौ नामा बेफोर बुस्थुखौ नांगौ होननानै मोन नामा थाखा गैया फैसा गैया बबेनिफ्राय मोनगोन आं जेबो मोनथियालै नांगौ बे सप्तासेनि गेजेराव बायना होनो हायाबा मा जाबावगोन बे फिसा सासेजों आसोल माखा बहा थेफुला थांनोब्रा गाजा गोमजालाय बुरबक जोंहाबा मा जादों आरो नोंहा थेफुला थाबायनायसो नुदों मोजां सोंबा गाज्रिसो जायो साला बिमा बिफानि सायाव मोनजादोंथ' थां बबाव थाङो आयं मा मावगासिनो दं आयं फानलु दांदो नामा अबाव बानलु दांनाय नोंलाय आयं नै आं हाग्रासो दांख्रुगासिनो हा सोमावसारालाय बहाथो थांदों आयं बे मोसौ सारोनखौलाय मा होननो आयं केटिएम नांगौ केटिएम बायना होबाय हा बिगासे फाननानै आं दा न'आवनो थाला बियो सोंबाय आं आयं मोनायावबो हर गेजेरावसो फैदों हाब आयं बिदिसो जादों नामा दे बिदिबालाय आं थांसै दे आयं न'आव रायजाबाय थायोब्रा कम्पानिफ्रावनो सिरि थांना थाहैनांसिगोनलै हाब आसोल बे कर'ना बोथोराव बोरै थांनोब्रा औ बे बोथोराव बोरै थांनो बेफोरखौनो गियो नामा आंजों गाबोन ओंखार दे बिदिबालाय नों साननाय बायदिनो जाथोंसै बिदिबा गाबोन फुङावनो बे गामिनिफ्राय फुजादु नङा माथो थु न'आव थांसै I'm going to Bangalore. I'm going to Bangalore. I'm going to Bangalore.